खुलुमबाय सोनाफोर मेजबान लुइटिसन थामखौ फिन खेबसेबाव बावबाय सबाय माजे जे भगवान लाइ महरला सोनाफोर दा मुगै एमफ्राय ब्लग्सखौफोरा जोदोसे लामान जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो नै ब्रह्म बाबा स्कुलनि गुदियाव माने स्कुलाव जों फैबावलायबाय दाखालि अबेबा ब्लग्सआव आं खिथाखादोंमोन फिसालाखौ एबा खालामहोबाय होननानै ओमफ्राय नोंस्राबो नाथिस' दिनैनिफ्राय क्लासआ सुरु आरोना रबिबार दिनैहाय ओमफ्राय जों लानानै फैबाय आरो सानजु 11:30आवसो आरो जागासिनो दङ ओमफ्राय जोलैफ्रा मोनसे जायगायाव थाला ओंखायनो एसे नै ओरै स्रां स्रां लामाथिं गारि गैया मटर गैयाखाय ओंखारबोदों आरोना जोङो फै ओमफ्राय माने दिनै फार्स्ट दे नालाय ओंखायनो नेलांसै होनना नेलांबाय आरोना नेनांगौबो सादर नङा 2 घन्टा बिनि थाखायनो आङो सिगाङावहाय आर्ट क्लास होयोमोन आङो ओमफ्राय नेनो हायैनि थाखायनो गथ'खौ लानानै 2 घन्टा नेनो हायैनि थाखायनो आङो गोजानाव होयोमोन आं माबायाव हाथिमाथायाव होयोमोन आरोना आर्ट क्लासाव ओमफ्राय नानि जानायनिफ्राय आं हैनो हायासै आरोना सनाफोर ओमफ्राय दा गैया बन्द'सो ओंखायनो एबाकासाव फैनायाव 2 घन्टा नेनांगौआ साधारन नङा दे उन्दैखौ लानानैहाय बिमा जुदि हारसिंबाथ' आड्डा मारिबाय थानो हायो 2-3 घन्टाबाबो खिन्थु उन्दैफोरजों जायाना नै दिनैल' नेगोन ओमफ्राय बाखि नेक्स्टनिफ्राय नेला जोङो दोननानै डाइरेक्ट थांफिनगोन आरोना बिदि टारगेट लाबाय आरो दिनै फार्स्ट देखाय लेखा टेखाबो होगोन नालाय ओंखायनो एसे नेखाबाय थाबाय बोथोराबो गरम नंला नालाय दा थान्दा हाबहांनानै मोजां जायो आरोना सान्दुंफ्राव होमबाबो 2 घन्टा गाहाम उन्दैफोरनि थाखाय बिराद प्रब्लेम हार्ड जायो आरोना जोंल' नङा बैहाय नेगासिनो दङ माखासे जोंबो एसे गोबावैनो जिरायबाय स्कुल सिङाव जिरायबाय एसे ओमफ्राय गेटनि बाहेरायाव नेग्रा दंखायो बेयाव जिरायबाय एसे ओमफ्राय नै दा थालाना फिसाफ्रा आदार बिबाय माने ओमफ्राय दखानथ' आसपासाव गैया बहुद मोजां खिन्थु मा खालामनो बेयावनो लाद्रा फेद्रा नै बेफोर जिबना मा जाबावगोन जोंना ओमफ्राय जोङो दा रागा जोंबा दिंखियाफोरबो फैसाबनानै लांफानो हागौ ओमफ्राय मा होनो दाखालि आंखौ साफा सानै आगैमोनहा ना आब'मोनथाय दा बायदियाव दिंखिया जाबावो नामा आब' होननानै बुंदों आरोना जिबौनि बिस हाबबाय आरिबाय होननानै मोनथाम मोनब्रै कमेन्ट मोनदों ओमफ्राय आं गिगुलायबाय आरोना मा मासाव जायामोन मा मासाव जाफ्लांखो होननानै गिगुलायबाय आरोना आङो खिन्थु जोंहाबो आइया मोनसे टाइमाव जाया भाद्र मास नामायावसो जाया बियो ओमफ्राय आइयाथ' मिन्थिगौमोन दा आंखौ मानो जाहोखो गावबो मानो जाखो बिदि सानबाय आङो ओमफ्राय आङो खबर लाबाय सोरनावबाबो सोरबा बुंबाय सैत मासाव जाया सोरबा भाद्र मासाव जाया बेफोर गाव गावनि फोथायनायसो होनना बुंनांसिगोन आरोना आङो स' मैगं गोथां नालाय मैगं गोथां जानोसै आरो जाबाय ओमफ्राय खिन्थु आइया भाद्र मासाव जाया दे जोंनाबो ओमफ्राय जाय कमेन्ट हरदोंमोन आगैमोन आब'मोन जानो हागौ नोंसिनिथिं बेबायदि समाव जाया खोमा बाट जोंहा आइया जायोमोन बे समाव ओमफ्राय आङो खबर लाजोब्बाय जायजों रायलायथाव खबर लाबाय ओमफ्राय जायोलै दा बायदियाव जायो होनबाय सोरबाथ' सैत मासावसो जाया होनबाय आरोना स' जायो दा रागा जोंबा फैरुंनानैसो लांबावगोन आरोना जोङो दिंखिया बारियावसो दंखायो नै आंहा बिहामजोजों दसे खानाय फुजानो मोनजोब्बाय खानाया मोनबाय ने नाङा दे खानायसो फुदों मा नै फिसाजोआ फुनो होआ मोनजोब्बाय होनबाय सिनि फौजि बिसाङा दाख्लै सुटियाव फैनायाव फुना होलांनो होनबाय थगायनानै गालांनाय बायदि फुवासै बाल गावखौल' हास्राय फुना हरबाय थोंगोर जायोब्रा मोननाया मानसिनोसो र' बुरैबाय बैसो जाबाय मा जाबाय गथ' गथाय सामलायनाय मा मानाय अमा जानाय मा जानाय मोनजोबबाय गरम जायाबा माथो खर'फ्रा मालाय फाफिफोर सिरिथा मानो बिदि बे फिसौ फिथाइफ्रा आंना हनै भिडिअ खालामनो बिबैखौ बैनिफ्राय खालामबाय थां बिमानि ब्लग्सआवबो ओंखारनां दा नायनो बालायनाय खावब्ला सिब्लानो थिंगायलायनायसै आंनि खानाय गोमोना आयु नायसिबाय टुइजार थाबा मोजां जागौमोन ने मालाबा टुइजार लाबोना फैनांसिगोनहाय भारा थागोमा बायनायफ्रालाय बारा खामानि गैयाबा बेफोरखौनो एसे फाला बदल मावसाबाबा बोराय बुरै फाला बदल फुलायनो होननानैबो गैयाबा साखाथियाव बिहामजो बिखुनजोनो एसे नै गथ'फ्राबो मोजां थाथारदों गेलेदों ओंखायनो जोंबो मोजां मोनदों आरोना जि आंथ' नै खावबो फोद्दादा जिरायखादों गामियारिनो खानाय गोमोन फुजाना जायब्रुंसो जाबाय थैदो बिरका स्टिं एनार्जि होननायसो जानोसै थ' ओमफ्राय सनाफोर दख'नायाबो बै आमोलिनो गोदो आथिमंगलाव गानलायलायनाया आंना आथिमंगला बेजोंसो खुंदों आंहा फास्राबो दंमोन आरोना ओमफ्राय गस्ला गलाब गानदोंमोन आङो बुरखांनानै फैदों आरोना बेखौनो दिनै सनाफोर रुमावथ' मोनफैबाय बाट जोङो दा रुमाव थाबावासो आरोना मा होननानै बुङो सोरबा उरायग्रायानो होनना बुंसिगोन फिसालानि बेगखौ दोननानै
सिदा सिदि मोनसे प्रग्रामावसो थांबावगोन दहायनिफ्रायनो एकदम फन हरलायलायगासिनो आरोना दाबो जायाखै नामा होननानैहाय समाया 2टा जालायबाय फिसाजो फिसालाया बाहेरायावनो दंखायो आरोना हाबफैखायासैनो आंल' माने फायखानायाव थांबाय ओमफ्राय बेगखौ दोनबाय थांफिनसै आरोना सोनाफोर देखायलांनो हायोबा देखायनोसै आङो अबाय थांनाय जायो बेखौल' देखायगोन ओमफ्राय हालोदखौ देखायनो हायोबा देखायनोसै देखायनो हायाबा आंना माथो बुंनो थांगोनसै ओमफ्राय सनमानजों फौजि बिथां लाबोनाय सेन्देलखौसो गाननांगोन आरोना एसे सनमानजों आरो लाजाला स्कुलफ्रा नै दाख्लै नेल काटाराबो लालेफोराव न'आव बावबोदों ब्लेडबो गैया थैसिगोन आं बोरो सानै मानसियाथ' एकदम रेडिबावसो आरोना नैबेयाथ' जाग्रा मोनैनि थाखायनो न'आवनो हाबैखाबावला जाग्रा मोनागौ मानि दा लायनोसै होननायखायसो रेडिसो नोङो सना यै दे थ' मामा थ' आदाराबो उखैबाय जादो नों जादो मा नांलाय बे स्ट'र जुलाफिखौ थारमाने जेराव थांगोन बेयाव लांनो थाखाय आङो जुलाफि नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय जायफोरजों लोगो हमहैगोन बिथांमोननि डिमान्डआ नै बिदिसो जाबाय आरोना ओंखायनो बेखौनो लासाबबाय आङो टेक्सियाव बजाय एकदम आं सफैनायजों थांनायजों बंस'फ्रा नांला देनां गिदिर इउटुबार जाबासो लास्रांसै आं सि जानानै जायगायानो थोला नै एकदम थोन जालांजोब्बाय बिजनि पार्टि बङाइगाव पार्टि जादोंबो लांदोंबो बोरैबा गोजासो बंस'आ बारा मोजां नङा थांदो जोंहा एसे उनावहाय थारमाने सनाफोर बाथाबारि होननायाव फैदों आरोना आङो जोंनि आनैमोनावहाय बे थांनायफोरा आइमोनमोन नै ओरैहाय बिनानाव दङ फंबाय दङ माबानि आब' मिराबतिनि गामियावहाय जाय ना गुरनानै देखायबाय थायोमोन नोंसोरनो बिसिनि गामियाव आरो दा बेयाव गैला खारबाय आरो सासे दंबावो आब' सुमिला बेयाव इउटुबार बिसिनियावबो दङ आंहा बाबुनि क्लास लानानै लेट जाबोबायना ओमफ्राय थारमाने बे आनैमोना न'आव हाबदोंमोन नालाय ओमफ्रायहाय दाख्लै हाबखांबाय ओमफ्राय दा ओरैनो न'नि मानसिफोरखौ बिदिनो आलासि जानो लेंहरनानै बेनि न'नि नामैनो आरोखि ना न'आव हाबनायनि नामैनो ओमफ्राय आहाबो खाथियावनो दंखायो नालाय आंखौ मालाय बहाथो ओरैनो बावगारनानै दोनबावनो ओंखायनो फैबाय आंबो ओंखाम जाखांबाय आङो नानिया ओरैबायदि दिगदार ना माने रावजोंबो थायाखै नानिखौ बामनानै जाबाय आं होनबायसो जेरावखि थाया आरोना अमा बेदर जाबाय थारुननि दाउ जाबाय अमा बिथै मैथाजों ना जाबाय आरो सनाफोर ना गायनायाथ' कमप्लिट जानानै थाजोब्बाय ओमफ्राय नै गोजौआव बेबायदि होनानै दोनबाय आरोना बेयावबो खजानै खालामफैगोन जाहैदों आनै असे बाबानि बिनानाव सानैमोन नालाय बाबानि बिनानाव ओमफ्राय बिनानाव उन्दैया आरोना बेवहायनो दहाय पार्टि जादोंमोन खोमाहाय मालाय बेयावबो गोजौआव नै बिथिं था सेफटियाव ओइ सेफटि गैयैथिं थानो नाङा आङो फेमिलि मेम्बारफोरखौ देखायलायासै आरोना दागा मागानो बयबो जयैनो ओंखाम जाखांनानै मालाय सावरायलायगासिनोसो दंमोन आं डाइरेक्ट सौफैबाय मिनिस्रांखाबायसो हनै इउटुबारा फैबाय जोंना होननानै आरोना आंखौ ओमफ्राय आङो बिदि बोरै ब्लग्स लानोना सोनाफोर ओंखायनो मोखांफोरखौ देखाय थांखानाय गारिखौसो देखायबाय आरोना ओमफ्राय बिनानाव हायलुरियाबो दङ बिमादैया बेबो थांथ'वाखै बेयाबो बेयावनो नालाय क'क्राझाराव थाखायो नालाय ओंखायनो दंथ'यो आरो जों दा ज' ओंखारलांनोसै गाहायाव एसे सावरायबावनोसै दे आनै आमाइमोनजोंहाय गोजौआव थाबाय थाजाया नै इसिं सेफटि गैया आरोना गथ'खौ लानानै गियो आङो फैदो सना फैदो बाबा गाहायाव गाहायनि रुमखौ एसे नायहैनोसै आं हाबाखैनो दासिमबो फैनानै डाइरेक्ट जिराय फैनानै ओंखामसो जादों आरोना गाहायाव बेबायदि आरोना आंबो दासो नायस्रांनो नागिरदों थारमाने एकदम सिनिखौ बारा देखायला आङो मा बस्थु जानानै दं आंबो बारा मिथिया आरोना बिनानाव सानै दङ फंबाय सासे दङ आरोना आनैनि फिसाजो फिसालाफ्रा ओमफ्राय आमाइ होलो सना होलो बिनानावफोर थाग्राफ्राबो एसे गादा गुदा नामा ओमफ्राय ओरै नै सोर टेने ओमफ्राय बे न'नि बिनानावफोर आइ सासेया बैनो आरो ओमफ्राय ओंखारनोबा बांसिन बोरैबा दा जाफ्लांबाय मोखांखौ हरै खोबनासो होनांसिगोन बायदि मोनबाय आङो सासे आयै खोनाफोर बावदों आयै बेसोर जाहैबाय बिसिनि आदामोननि फिसाजो फिसाला ना बाबाया फैयाखै ना बाबा दं बिफा गालांजानायमोन मालाय सुटियाव दंफैयो सिन्था गैया ओमफ्राय नै ओरैहाय बे जाबाय आंनि फिसाला सुथि ओमफ्राय नै बे जाबाय आंनि फिसाला माने फुराना न' दंमोन आरो ना बुहुद गोबावनि आनैजों आनैखौ दोनफैबाय उन्दै बामजानानै फैनायमोन आं गोसोआव दङ रोमैनो क'क्राझाराव गोदो हिनजाव दोनबोखानाय आं आनैखौ आरोना
ओमफ्राय दा बेखौनो न' फुरानाखौ सिफायनानै बेखौ लुनानै लाबाय आरोना फुरा कमप्लिट जाजोबनानै थाबाय आरो सान्थिनो आनैमोननिफ्राय बिजाय लानानै फैबाय जोङो ओमफ्राय बिमादैया गान्दु कभार लांफानो बासिगासिनो दङ रेल गेटआव आरोना मोजां दं नायदो गोजां बोथोर सफैखाबायलै पियर सुटिखौ आंहा बायोसो गोजां बोथोरथाराव जों ओंखारला जेबो गैला स्कुटियाव माने साब्रैजों जाबबोदों आरोना जोङो ससे थांफाबावनो नागिरदोंमोन आरबान अफिससिम ओमफ्राय सिदानो जाला आरोना फिसा जाग्रा गाखोला जाहैदों उनावसो मा इयाव फैदो ओरैबादि भेजाल आरोना गाखोगोनदां फै फैसोनहाय र' बुखायबावनो आङो बिमादैया माने गाखोनो मोनाबा ओरै रेलगेटजों बारस'नानै अट' लानानै थांसिगोन आरोना बैहा थांसै दे मादैया गाखोला होमबा नाङा उननिफ्राय फैला माने हिंसा नों बोराय माराखौ आगोलाव लानो हाबावो जाला जोंना जेबो जाला सफैबाय बे सोनाफोर जोङो सफैनानै आथिं आखाइ सुनानै लाबाय दिनैबो दिना सानसे बिदिनो देवानि मारिनानै थांबाय आंना गोसो गैयाबाबो उफाय गैया नोङो दा जेनेबा आङो थाङालासिनो बोरै थालायखो आइमोन फैदों आनै आमाइ दादि मादै फंबायमोन बिनानावमोन फैस्रांदों न'आव ओमफ्राय मानो थाङा जानो आङो ओंखायनो होसोलांथारबाय आरोना समाया मिलायथाराबाबो बेनिफ्राय ब्लगआव लाबोनो मालाय बोरै मालाय जाखांनानै ज' जिरायनानै दंसो आङो दागा मागा थांनानै हायाना ओमफ्राय जुदि सिगांनिफ्राय दंमोनबा एसे एनै थ्रोद लानो हागौमोन खोमा ओमफ्राय हायाखिसै नांला दे मालाबाफोर शेयार खालामसै बेनिफ्राय सनाफोर नायदो आंनि खाफाला टेनटेने नायदो जाबायबो ओमफ्राय नै लानानै फैबायबो अमा गोरान एसे मालायखौ बुंनाया दहाय बिजनि पार्टि बङाइ पार्टिखौ लांग्राफोरखौ बुंनाया आंहाबो मोनबोबाय आरो ना सब्रैबो मोनबोबाय नै बे आनै गिदिरमोननि फख्रिनिनो लानानै फैदों नालाय ओमफ्राय आं एवनायथ' मोनजाहैयासै गावसोर जाखोना माखोमोनथाय आं मोनथिला आं गोदि जाहैदों माने ओमफ्राय आंनो गोथांखौ नै इदि हरबाय आरो सब्रैनो ओमफ्राय आरो बेबो बिसोरनो लाबोदोंनो आनैमोन मादैमोनानो ओमफ्राय आरो मुदुफुल थाइनै लाबोबाय थाइसे फिसासिनखौ आंनो हरबावलाय बिसोर लाबोआ होनबाय आङो अन्थाव बाथावनो माथो खालामबावनो आरोना हरबाय नालाय लानानै फैबाय लार जाना फैबावबायसो आंहा बिदिसो खाफाल जानांगौना सोनाफोर मानसिनाहाय बिमानैफोरनि अननायाव आरोना बिराद अनखायो जोंनि आनैमोना आरोना आवगोलनिफ्रायनो एकदम बिसोरनि अननायखौ गोसोखांबा आङो इमसनेलसो जालायो आरोना गावसोर हाबा जायै समावबो बिराद अनखायोमोन आं बे आनै उन्दैनि अननायखौनो गोसोआव दङ मोथो बांसिन ओमफ्राय आनै गिदिरा आं जन्म जानायनि सिगाङावनो हाबा जाखाबाय नालाय आनै गिदिरखौ सिख्लानि अननायखौ मोनाखिसै आरोना खिन्थु हाबा जाखांनानै आनैया बिराद अनदों बिराद थैख्रां थांख्रां हेफाजाब मोनदों आरोना जोंहाथ' न'आव बिदिबा बाबा हालुवा मोनबाबो टाइमाव मोनबाबो बिदि माने एखमबा लुबैनाय बायदि मोनामोन नालाय सोनाफोर ओमफ्राय आनैमोनानो गावसोरनो ग्रोब होयोमोन आरोना आनै गिदिर गड मादारसो बिसोर आंनि गड मादार आरोना ओमफ्राय आङो ब्लग्सआव देखायाखिसै मालाबा थांबा आङो देखायनो नाजागोन बङाइगाव आरोना ओमफ्राय बेनोमोन सोनाफोर आंसो हाबा जाखांनानै जेबो बिसोरनो फुजिफिननो रोङाखै बायदि मोनबाय बाट आंबो मा खालामनो सोनाफोर आंनाबो बिदिनो ग्रोब जालांनाय जिबन मालाबा गिदिर इउटुबार जाबा नोंथांमोननि अननायावहाय आनैमोनखौ एसे आङो सिबिफिननोसै आरोना आंनि मेहनतजों जुदि आं मोननायखौ आरोना बेनोमोन सोनाफोर दिनैनि ब्लग्सआ ओमफ्राय दा लाबसो जाबोलाय लांबाय आंहा ओमफ्राय दा मोनायाव ओंखाम जाग्रा जाला मोनथिला थिनथायानो जाखाबायमोन ओंखाम जाहैनायानो मा जाबावनो जाबा जाबाय जायाबा गैला स' दा दोनथ'नोसै थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय